दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायो। भिडिअनि टाइटेलनि मुङा जादों जारिमिन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ खोनासंनानै मोजां मोनगोन होननानै। दानिया फैदो खोनासंलांदिनि। जाय जारिमिन खिथायोमोन दिनैसिम, दा बिनिनो जारिमिनखौ आबुं खालामबाय थायो आं। माब्लाबा बेबायदि मोनो जे बेनो आद्रा, आरो माब्लाबा बेबायदि मोनो जे जानो हागौ आंनो आद्रा। माब्लाबा बेखौ एसेबां गोसोखाङोदि बेबायदि मोनो जे आं बिनिनो मोनसे महर, आरो माब्लाबा माब्लाबा बियो गोसोआवनो फैया। माब्लाबा माब्लाबाथ' आं आंखौनो गोसोखाङा। जानो हागौ जिउआनो बेबायदिखा। बे मोजां मोननायाना जाफुंजोबा, आरो गोसोखांनायखौ माब्लाबाबो बावनो हाया। लामायाथ' सोलायलाङो, नाथाय जानो हागौ बै सिमांफोरा थालांजोबो, जाय मानिबा जाहोनाव बायलांदों। बै सिमांफोरा थालाङो, जाय माब्लाबा लामाजों लोगोसे आबुंमोन। दा बेबायदि नोंनि गोसोखांनाया, दा नोंनि आरो आंनि लामाया जुदा जानो हागौ, नाथाय बै जारिमिना गोसोआव दं दासिमबो, जाय जारिमिनाव जोंबो माब्लाबा आबुंमोन। मोनसे समाव आं बुङोमोन बावलांगोन माब्लाबा, आरो दिनै नायना जानो हागौ आं बावगारलांबाय गावखौनो गाव। जाय लोगोआव दंमोन नोंजों, जाय दंमोन आंजों, बेयावनो दा जारिमिना आद्रा गैला। दा आं बैसिबांल' फरायो जेरावसिम आबुं दं। दाखालि बैसिमल' गोसोआव फैयो, बैसिबांल' गोसोखाङो जेसेबांसिम गोनांथि दं। गोजोन्थों, एसेनोसै।